बे समाव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सिमा बारायनायखौ फोसावनायजोंनो लोगोसे दिपेन बर'आ मोनसे जर'खा बाथ्रा बुंबावदों। थारैनो नंगौ, बिटिआर गोरोबथानि दफाफ्रा लासै लासै मोनफा मोनफा मावफुंजालांनायनि लामायाव। दिनै बिटिआरनि सानजा फारसे सिमा बारायनायखौ आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै सुबुंखान्थि सान फालिनायाव गावनि बिबुंथिनि गेजेरजों फोसावनानै होदों आरो बेजोंनो लोगोसे एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ मोनसे जर'खा बाथ्रा बुंबावदों। मा बुंखो दिपेन बर'आ? दिपेन बर'आ बुंदों, फिन नैथि खोलोबनि पेकेजआ आरोबाव गिदिर जानो थांगासिनो। थारैनो गोरोबथानि गुबुन मोनसे गोनांथार दफाया आरोबाव मावफुंजाबावसिगोन नामा, जायखौ इसारा खालामनानै नैथि खोलोबनि पेकेजआ आरोबाव गिदिर जानो थांगासिनो होननानै बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। बे समाव आसाम सरकार आरो बिटिआर सरकारा साबायखर बावनायनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ। दिनै भारतनि गणतान्त्रिक जि दिबस, सुबुंखान्थि सान आरो बे गणतन्त्र दिबसनि सानावनो आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा आसामनि रायजो राजानि खौ थांखिनानै गुवाहाटिनि जि रिपाब्लिक डेआव स्पिच होबाय। बे स्पिचआव मानगोनां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा स्पस्थ'यै बर' गोजोन गोरोबथानि मोननै दफा आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे दाबि, बे मोनथामखौ बिथाङा फोसावो। गिबियावनो बिटिआर गोजोन गोरोबथानि जि दफा 3.1 आरो बे सुक्तिनि जि मोनसे गाहाय दफा दङमोन जोंहा सनितपुर बिश्वनाथनि गामि सोसननाय बा सिमा बारायनाय, बेखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रिया बिथाङा फोसावदों मोन 60 गामि। बे 60 गामिखौ फार्स्ट फेज हिसाबै बिथाङा जि फोसावदों, बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसेनो आसामनि केबिनेट मन्थ्रि उरखाव गोरा ब्रह्म, बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथां आरो आसामनि केबिनेट मन्थ्रि पिजुस हाजरिका बिथांमोननो स्पेसियेल जोङो thanks होयो आरो बिथांमोनखौ साबायखर बावदों। आरो बर' रायजो राजानि जानानै, बर' माहारिनि जानानै, दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा जोङो फिन साबायखर बावदों। खारन जाय बाथ्राखौ जोङो बयबो असम्भब होननानै सानदोंमोन, सिमा बारायनाया एसेबां गोरलै खामानि नङा होननानै जायफोर दिनै मोनसे जोंनियाव ध्यान धारना दङमोन, दिनै बेखौ मोगथाङाव जाफुंहोबाय। गोबाङा दिनै बेखौ लानानै रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे गोसोआव बिस्सास आरो दिनै मोनसे गोजोननाय दिनै थासारि फैदों। बर' माहारिनि जारिमिनाव दिनैनि साना, दिनैनि बे 26 जानुवारि 2023 बिटिआर सुक्तिनि 3 बोसोर जाफैनाय बे साना दिनैनि थाखाय बिराद मोनसे गोजोनथाव सान, गोग्गाथाव सान, रंजाथाव सान। जाय खामानिया बिएसि आरो बिटिसिआव माने जाफुङाखैमोन, दिनै बेखौ प्रमान खालामबाय। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों सनितपुर बिश्वनाथा दिनै हाबबाय आरो बेजों लोगोसे बेयो मोनसे फुटप्रिन्ट, बेयो मोनसे सिगां आगान। बे फार्स्ट फेज आरो सेकेन्ड फेजआ बे गिदिर पेकेज जागोन। आरो बेखायनो रेभिनिउ भिलेज, फरेस्ट भिलेज आरो एफआरसि भिलेज, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि आरो लोगोसे बिटिआरनि खोलाहा थानाय सुबा गामि जों जिखौ सरकारनो होनानै दोनदों, बे गामिफोरखौ सोसननायनि थाखाय, फ्राय 500निबो बारा बे गामिफोरखौ सोसननायनि थाखाय फेब्रुवारि आरो मार्च दाननि गेजेरावनो मावफुंनाय जागोन, बे बाथ्राखौ खोथा होदों। आरो बेखायनो जोङो फोथायनाय लाखिनांगोन। आरो जाय बिथांमोना दिनै जोंनि गेजेराव बेले बेजेबो बेबायदि थासारि दिनै साननो हानाय जे जोंनिया हाबासै, जोंनिया थालांबाय, दा बेखायनो आङो सनितपुर बिश्वनाथ आरो बिटिआरनि खोलाहा थानाय गासै गामिफोरनि रायजो राजाखौ आङो आर्नेस्टलि आपिल खालामदों जे नोंथांमोननि गामियाबो पर्जायक्रमे हाबगोन। आरो बेखौ सोसननायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो खामानि मावगासिनो दङ, सरकारखौ नारसिनदों, मालाबा डिबेट खालामदों, आर्गुमेन्ट होदों आरो बिटिआर सरकाराबो बिनि थाखाय सागानगिरिफ्राबो खामानि मावगासिनो दङ। दा बेखायनो 2001 परियालनो, माने मार्टियार परियालनो, जायफोर मुंख्लं न'खर, बिथांमोननो 5 लाख खरि रां होनाया गाबोननिफ्राय आराम्भ जासिगोन। अलरेडि 40 जननो होनाय जाखाबाय सिगाङाव, नाथाय गाबोनो बे 27 जानुवारि बिटिआर एकर्ड डे खालि गाबोन होनाय हाबाफारिया आराम्भ जासिगोन। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि आरो बर' माहारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै फालिनांगौ, बेखौ जों आसाम सरकारनो गोलाव समनिफ्राय दाबि होबोदोंमोन। आरो दिनै गिबि मन्थ्रि बिथाङा अफिसियेलि बेखौ फोसावबाय। फैगौ। 2023 मायथाइनि 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै गासै आसाम नाङै फालिनाय जागोन। दा बेखायनो दिनैनि साना जोंनि थाखाय जारिमिनारि सान। दिनैनि साना दिनै मोनसे गोग्गाथाव सान आरो बर' हारिनि जारिमिनाव जों जायखौ असम्भब होनना सानदोंमोन, गोबां बादा बिघिनिनि गेजेराव जोंनि हारिनि माखासे गोथे सानग्रा, जायफोरो माने बर' हारिनि मोजांखौ लुबैया, बिथांमोनाबो मोनसे अपप्रसार, बिथांमोनाबो मोनसे रिउमार, नेगेटिभ मोनसे कमेन्ट होबाय थायोमोन जे सनितपुर बिश्वनाथनि गामिया मालाबाबो हाबा, सम्भब जाया, बिटिआर सुक्तिया नंखाय, प्रमद बर', दिपेन बर' बिथांमोना रायजो राजाखौ थगायगासिनो दङ। खिन्थु दिनै बेखौ जों सम्भब खालामबाय आरो बिथांमोना बुजिनाया मोजां जे गोसो थायोबा, रायजो राजानि मदद थायोबा आरो गासै खामानिखौ जों जुदि राइट टाइमाव मावनो हायोब्ला गासैबो सम्भब। बेखायनो आङो बे बाथ्राखौ बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि मट'आ जाबाय करेंगे और करके दिखाएंगे। दा बे मट'खौनो लानानै एकर्डनि गासै दफाखौ जोङो फारि फारि मावफुंलांनो थाखाय सरकारखौ प्रेसार होलांगोन आल्टिमेट माने सिमासिम, जेब्लासिम एकर्डनि दफाफ्रा कमप्लिट जाया जों मालाबाबो नागारनाय नङा। आरो सनितपुर बिश्वनाथनि जिखिनि थालांनाय गामि, बेखौ सोस'नायनि बेलायाव जों एसेबो लेहेम खालायाबासिनो बांसिन जों खामानि मावगोन। आरो बे समाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथां आरो नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांखौ आङो रोजा रोजा बर' हारिनि जानानै आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। गोजोन्थों। गाबोन जि बिटिआर गोरोबथा सान, बेखौ फालिनायाव माबायदि फालिनांगौ जोंनि बर' माहारिनिफ्राय आरो मा खावलायनांगौ सार? आङो गासै रायजो राजाखौ खावलायगोन जे बिटिआर गोरोबथाया बर' हारिनि थामथि गोरोबथा। बिएसि गोरोबथा खालामबाय, बिटिसि खालामबाय, सिक्स सिडुलखौ बिथा खालामनानै BTR, more area extension, more power, बेयाव अट'नमिनि बाथ्रा लिरनाय दङ। दा बेखायनो बेखौ जोङो मजबुत खालायोब्ला जोङो नेक्स्ट फेजनि थाखाय बा जोङो पुर्नांग मोनसे जोंनि माने उदांस्रिनि थाखाय बा जोंनि अधिकारनि थाखाय जों हाबा मावलांनायनि मोनसे थांखिखौ जों लानांगोन। आरो बेखौ नोजोर बोनानै बिटिआर सुक्तिनि उनाव जे जोंनि ओनसोलाव सान्थि फैबाय, पिसा गायसनजाबाय आरो सान्तिनि गेजेरजों बर' हारि दानायनि थाखाय दुलाराय बर' माहारि आरो बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। दा बेखायनो आङो गासै रायजो राजा, जोंनि आइ आफा नोंथांमोनखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय खावलायगोन जे गाबोन मोनाबिलियाव 4 बाजियाव जाहाथे बयबो गामि गामि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलि आरो जोंनि माने इनस्टिटिउसनफ्राव जाहाथे आलारि बाथि आरो ममबाथि सावनानै बिटिआरनि जे सान्तिनि 3 बोसोर जारिमिनारि सान, बे सानखौ जाहाथे बयबो welcome खालामो। आरो गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरसालिया 55थि बोसोरसालिया जथुम्माया गाबोननिफ्राय आराम्भ जागोन। आरो बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै बेलासियाव जोङो गासै सागानगिरि बिथांमोनखौ, गासै एनडिएफबिनि सोमावसारग्रा मोनब्रै हान्जानि दैदेनगिरि, इउबिपिअ आरो एबसु गासै ज' लोगो नांनानै जोङो गाबोन बिटिआर एकर्ड दे सेलिब्रेसन खालायगोन बड'लेण्ड फोथार रौतायाव। आं बे बाथ्राखौ फोसावबाय। आरो दिनैहाय मोनसे मोजां परिबेस फैबाय जे बिटिआरनि चिफ, बिटिआरनि इएम, एमसिएलए जाय सरकारानो फैया मानो, दिनै संकसनिफ्राय गहपुरसिम बिटिआर ओनसोलखौ जौगानायनि थाखाय, इनस्टिटिउसन गायसननायनि थाखाय, फरायसालिफोरखौ जोथोन लानायनि थाखाय, गासै जोंनि थांना थानाय जिउआव जिखिनि जोंनि जेंना जेंसि दङ बेखौ जौगाहोनायनि थाखाय हाबाफारि लानो थाखाय हासिगोन। आरो संकसनिफ्राय गहपुरसिम बिटिआरनि चिफ, इएम, एमसिएलए, बर' रायजो राजाया बिटिआर ओनसोल होननानै बेयाव दावबायनो होनो हानाय खुंथाइ प्रसासन खालामनो हानाय गासै परिबेसा दिनै जानानै फैसिगोन। दा बेखायनो बिटिआरनि बायजोआव थानाय बर' कसारि काउन्सिलनिबो माखासे जोंहा हाबा मावबावनांगौ दङ। गामि जोंहा नटिफिकेसन होनाय, समस्ति दानाय, बिसायख'थि खुंनाय आरो मर पेकेज होनाय, बे खामानिखौबो मावनानै बर' कसारि काउन्सिलखौबो जों गोख्रोङै गायसनलांनांगोन। आरो जोङो बर' हारि दानायनि थाखाय, बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि थाखाय जोङो अरायबो हाबा मावलांनो थाखाय जों फिन खेबसेबाव संकल्प आरो समायखिरा लानानै जों हाबा मावलांगोन। आं दिनै बे बाथ्राखौनो फोसावबाय। गोजोन्थों। 6.3नि बेलायाव मा बुंगोन सार? दासिम नांगौ बायदि जायाखै। जोंनि फ्राय एकर्डनि माखासे दफा इमप्लिमेन्टेसना फेस मेनाराव दिनै जागासिनो दङ। आरो बेखायनो दिनै 6.3 भेन्सार स्कुल आरो कलेजफोरखौ सरकारि खालामनाय, बेखौ लानानै आसामाव थानाय आरसिजेएननि कमिटिया खामानि मावदों, सोलोंथाइ मन्त्रि बिथाङा खामानि मावदों। आरो 10था कलेज, जिखिनि 10था कलेजखौ फोसावनांगौ, बे कलेजनि बेलायाव बिथांमोना माखासे टेकनिकेल आरो माखासे क्राइटेरिया, बेखौ जोङो रिलेक्सेसननि जिहेतु बाथ्रा होदों, माने डिमान्ड खालामनानै दोनदों। बे पार्टखौ बिथांमोना नायबिजिरबाय थादों आरो खोब गोख्रैनो बिनिबो मोनसे जों फिथाइखौ मोनगोन। आरो होमब्लानो 10था कलेजआ जायोब्ला नेक्स्ट जिखिनि रिमेनिं कलेज आरो नेक्स्ट जिखिनि स्कुल दङ, बेखिनिखौ जोङो पर्जायक्रमे खालामलांनो हागोन होननानै जोङो मिजिं खालामदों। आरो जों सरकारखौ बेबायदि मोनसे स्पिडि मेनाराव मावनो थाखाय जोङो नारसिनगासिनो दङ। गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों। ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफा दावदै सानाय, मोदोम जरा सानाय। आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर'थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956आव थोंजों सुलाद लानो हागोन।